खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायारिफोरनि होंगो दोंगोआ फैफिनबाय। CIDनि मावख'आव सिंगापुर आसाम एस'सिएशननि आरोबाव सा 3 सुबुं। काछार पुलिसआ 10,000 याबा टेब्लेट आरो सिगारेट जब्द खालामदों। गारिजों लोगोसे दावबायारिनि हान्जाखौ होसोदों गेदेर गान्दाया। गरिमा साइकिया गार्गआ 10 साननि गेजेराव जुबिन गार्गनि न्याय दाबि खालामदों। बकाकाटआव गुबुन जायगानिफ्राय सानै सुबुंनि गोथै सह बोखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि 2025 निफ्राय 26 दावबायथाय बोसोरनि थाखाय फिन आरोबाव बेखेवनानै होनायनि 1 दान आबुं जायैयावनो बे समाव थोजासे दावबायारिफोर फैनायखौ नुनो मोननाय जादों। हायुङारि हाग्रामायाव गुबुन हादरारि दावबायारिफोराबो फैदों। मख'नो गोनांदि हायुङारि हाग्रामा बिबानगिरिनि मिथिहोनाय बायदिब्ला देग्लाय हायुङारि मानास हाग्रामायाव जिब जुनारनि अनजिमाया थोजासे बारायनाया बेखौनो साफ्रोमबो दावबायारिफोरा गुबुन रोखोमनि मोसा लोगोसे गुबुन जिब जुनार नुनो मोननायखौ मिथिनो मोनदों। बेराफारसेथिं हायुङारि मानास हाग्रामाखौ प्लास्टिक गैयै खालामनो थाखाय हायुङारि मानास हाग्रामा बिबानगिरिया बाहायथावना राहा खालामदों। हायुङारि मानास हाग्रामायाव हाबनाय दावबायारिफोरनि गंफ्रोमबो जिप गारिखौ फरेस्ट गार्डफोरा रोखायै आनजाद लादों। जायखिजाया प्लास्टिकनि बथल एबा मुवा बेसाद गारिनिफ्राय दिहुननानै लाबोदों। प्लास्टिकनि दै बथल एबा जुस बथलफोरखौबो हायुङारि मानास हाग्रामायाव लांनो गनायथि होआखै। फारसेथिं हायुङारि मानास हाग्रामानि हाबग्रा गेटआव प्लास्टिक गैया खालामनायनि गुबुन बेनार सिथाबनानै होनायजों लोगोसे हाबग्रा गेटनि गासैबो ओनसोलफोराव प्लास्टिक गैया खालामनानै समायनायै लाखिनाया रोखा जादों। सानफ्रोमबो दावबायारिफोरखौ हायुङारि मानास हाग्रामानि बिबानगिरि बेबायदि थांखि लानायखौ मोनसे खुगाजों बाख्नायदों हायुङारि मानास हाग्रामानि मिथिंगा मोजां मोनग्राफोरा। बेनिखायनो देग्लाय थोजासे दावबायारिफ्रा फैदों होननानै मिथिंगा मोजां मोनग्रा सुबुंफ्रा आसा खालामदों। जुबिन गार्गनि सोमोनांथावै रुंसारि जानाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। CIDनि मावख'आव आरोबाव साथाम सिंगापुर आसाम एस'सिएशननि सोद्रोमा जुबिन गार्गनि सोमोनांथावै नायबिजिरनायाव मदद खालामनो थाखाय सिंगापुरनिफ्राय फैनानै CIDनि मावख'आव हाजिर जाफैदों। सिंगापुर आसाम एस'सिएशननि साथाम सोद्रोमाया। रिपर्ट बादिब्ला सिंगापुरनि साथाम सुबुङा दिनै CIDनि मावख'आव नुजादों। बेनि सिगां गुबुन सानै सुबुङा गुवाहाटीआव दंफैखायो। सिंगापुर आसाम एस'सिएशननि बै 5 सुबुंखौ दिनै CIDआ जेरा खालामदों। दिनै CIDनि मावख'आव नुजानाय सिंगापुरनि असमिया सुबुंफोरा जादों परिक्षित शर्मा, सिद्धार्थ बरा आरो जलंसार नार्जारी। सुस्मिता गस्वामी आरो देबजित हाजरिकायाबो दिनै CIDनि जेरायाव मोगा-मोगि जादों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि यार्ड पार्टियाव दंमोन सिंगापुर आसाम एस'सिएशननि बै 5 सोद्रोमाफोराबो। अभिमन्यु तालुकदार आरो तन्मय फुकनआबो दिनै CIDनि जेरायाव मोगा-मोगि जादों। बेखौबो मख'नो नांगोनदि अभिमन्यु तालुकदारा सिंगापुर आसाम एस'सिएशननि आफादगिरि आरो सिंगापुरनि यार्ड पार्टिखौ बानजायदोंमोन। तन्मय फुकनआ सिंगापुरनि असमिया सुबुंफोरा जुबिन गार्गनि सोमोनांथावै रुंसारि जानायनि गेदेर सुलुं होगोन होननानै आसा खालामदों। आसामबासिया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो सिंगापुरनि असमिया सुबुंफोरखौ CIDनि मावख'आव हाजिर जानो हुमखि होदोंमोन। काछार जिल्लायाव 10,000 याबा टेब्लेट आरो 1.25 लाख पेकेट एसेस लाइट सिगारेट जब्द खालामदों। आसाम राइफल आरो पुलिसआ बराक दैमायाव जुथाइ अपारेसन खालामनानै आसाम मणिपुर सिमा ओनसोलनिफ्राय जब्द खालामनो हादों बे निसागोनां टेब्लेट आरो सिगारेटफोरखौ। बबेखानि आसाम पुलिसआ जब्द खालामनो हानाय आयेन बेरेखा याबा टेब्लेट आरो सिगारेटनि बेसेना खमैबो 8 कौटि रां जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। काछारनि SSP नुमल महन्तआ फोरमायथिनाय बायदिब्ला निसागोनां टेब्लेट आरो आयेन बेरेखा सिगारेट ट्रेन्सपर्ट खालामनायनि बागै मोनसे स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो लखिमपुर पुलिस थानानि बेन्दोंआव काछार पुलिसआ सिग्रोमनानै 10,000 याबा टेब्लेट आरो 1.25 लाख पेकेट एसेस लाइट सिगारेटफोरखौ जब्द खालामनो हायो। बे अपारेशनाव पुलिसआ गंसे देसि बटखौबो जब्द खालामनो हायो। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो हानाय बायदिब्ला बे ड्राग्सखौ मणिपुरनि सुराचन्दनिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय जादोंमोन। पुलिसआ जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनायखौ जागायदों। बियो बावैसोनि गेजेराव काछार जिल्लायाव जानाय नैथि मख'जाथाव अपारेशन। बेनि सिगां 9 अक्ट'बर खालि पुलिसआ 2.16 कौटि रांनि कफ सिराप जब्द खालामनो हादोंमोन। बेजों लोगोसे सोनाब बेंगलनि बापिल हालदार आरो तापास बिश्वास मुंनि सानै सुबुंखौ हमनो हादोंमोन।
मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जआव दावबायारिफोरनि गारिथिं होसोनाय मोनसे होस्रिखावनाय जाथाय जादों। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटनि खाथिनि जायगायावनो दावबायारिफोरनि गारिखौ होसोनाय जाथाय जादों। साननि समावनो बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटनिफ्राय 1 किल'मिटार गोजानाव दावबायारिफोरनि मोनसे हानजाया जिप साफारि खालामबाय थानाय समावनो दावबायारिफोरनि गारिथिं मासे गेदेर गान्दाया उन उन होसोलाङो। ड्राइभारा साखा खबब्रै जिपसि गारिखौ हाखु दाखुयै गोख्रै सालायनानै बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटसिम लाबोदोंब्लाबो गान्दाया दावबायारि हानजानि गारिखौ उन उन गाहाय हाबग्रा गेटसिम होसोबाय थायो। बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटआव खामानि मावबाय थानाय मानासनि फरेस्ट गार्डआ बाराव सिलाइनि गुलि बेरहोनानै गान्दाखौ मानासनि हाग्राबारिथिं होहरनो हायो। गान्दानि गाग्लोबनायनिफ्राय दावबायारिनि हानजाया रैखा मोनो। जुबिन गार्गनि बिसि गारिमा सायखिया गार्गनि मोनसे बेफ्रुसार फेसबुक पस्ट। बे फेसबुक पस्टनि गेजेरजों गारिमाया आसाम सोरखारनो 10 साननि सम होदों। मख'नो गोनांदि आसामनि हार्डरक जुबिन गार्गनि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो फैबाय थानाय 10 साननि गेजेरावनो जुबिन गार्गनो न्याय होनांगौ होननानै जुबिन गार्गनि बिसि गारिमा सायखिया गार्गआ फेसबुक पस्टनि गेजेरजों दाबि खालामदों। #We need जुबिन गार्ग जास्टिस विदिन 10 days #Justice for जुबिन गार्ग होननानै गारिमाया फेसबुकआव लिरदों। मख'नो गोनांदि जुबिननो न्याय होनायनि थाखाय सोरखारनो 10 साननि सम होदों। गारिमाजों लोगोसे जुबिननि बिनानाव डक्टर फामि बराठाकुराबो 10 साननि गेजेरावनो जुबिननि न्याय दाबि खालामदों आरो फेसबुकआव रोखोमसे पस्ट होदों। ओरैहाय गारिमा सायखिया गार्गआ 10 साननि गेजेरावनो जुबिननि न्याय नागिरनानै डिजिटेल आन्दोलन खालामनायनि उनाव रायजोनि बांसिन सुबुंफोराबो बे दाबिखौ खालामदों आरो ससियेल मिडियायाव #Justice for जुबिन गार्गआ ट्रेन्डिं जादों। बखाघाटनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सानै सुबुंनि गोथै सह बोखांनो हानाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। सानैबो सुबुंनि गोथै सहखौ फुख्रिनिफ्राय सोमोनांथावै बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सेथि गोथै सहखौ नुमलिखरनि साखाथियाव थानाय बिहरा साहा बागाननि यमुना मुङै मिथिजानाय मोनसे फुख्रिनिफ्राय बोखांनो हादों आरो बै सुबुंखौ बागाननि 4 नं लाइननि थागिबि 31 बोसोरनि शंकर तान्ति होननानै सिनायथिदों। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला शंकर तान्तिया रबिबारखालिनिफ्रायनो गोमानानै दंमोन। गुबुन फारसे बखाघाटनि साटला गामियावबो फोथार गेजेरनि मोनसे फुख्रिनिफ्राय सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। फोथार गेजेरनि फुख्रियाव ना हमनो थांनानै साटला गामिनि सासे सुबुङा जिउ गोमादों आरो बै सुबुंखौ 45 बोसोर बैसोनि बदन सायखिया होननानै सिनायथिनो हानाय जादों। फोथार गेजेरनि फुख्रियाव ना हमनो थांनानै बदन सायखियाया जिउ गोमादों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला गुबुन गुबुन जायगायाव बोखांनो हानाय सानै सुबुंनि गोथै सहखौ पुलिसआ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।